जों दा हिन्जावजों आंजों ना सारहैनो नागिरदों आरो ना रायजोफोर ओमफ्राय ओरैजाय मालाय आमथेखायाव थांसिगोन खोमा नङा आमथेखा ओमफ्राय नोंहालाय माहाजोन नोंबो आमथेखायाव दे स' फाइनालि माने जों ना सारहैनो नागिरदों आरो ना हिन्जावजों आंजोंहाय माने सारसिना लाबोजोबगोन जों रायजोफोर ओमफ्राय बारलिं नै ओरैजाय जागासिनो मोनदों आदै गैया दे सारहैगोन आरोना जों गामियाव लागाय बारलि लागायनि बयलारा दहाय ओमफ्राय लिंहरगासिनो नालाय ओंखायनो आरोना रायजोफोर दा जोंनि गामिनि सासे बिनानावखौ जों लोगो मोन्दों हाम्फे दे मोजां फरायजारो मोजाङै फुरा बोराय सिस्लाक जालायनाय सारनानै लाबोगोन आरोना जों बिमाजों आंजों लाखिखा माने लोमबाजै थाबा मोनखायो नालाय न' खोथा गैया मोनखावजोबो आरोना रायजोफोर दामान नैबे दखानदारफ्रा नायदो आरोना ना सारिया बारलि लायसि फैदो जालांgan नुबाय ओंखारबायसो आङो आं गाखोनो हाया बिदियाव गिलु बालु थलंबासो देन्जार सालाय नों आसल देन्जार सालाय नों माथो नुबाय आंथ' गिखाबायसो आयु आं खारबावसो गावनि भिडिअ लानाय साइसखौ जादों बायदि मोनाखै बे जेबो जायाखै भिडिअ लानाया लामाफ्राथ' नायदो गामि मोनफैलायबाय नालाय रेल बारस'ग्रा लामाखौ मोनखालायबाय साखायाथ' माबा गैखाला बिदबो गैखाला अयथासार दानदुंखायो आसा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबियावनो गोसो गैयाबाबो नैबे बिक्ला सिंनिफ्राय बरायहरनाय जाहैबाय स' नोंथांमोनाथ' मिथिखायो जेन'बा आजिखालि बयबो गेम गेलेयो नङा होमबा सोरबा फ्रि फायार सोरबा पाबजि बेफोरबायदि गेलेयो आरोना जेन'बा ओमफ्राय दा माने गेमनि थ्रुयै माने फैसा खामायनो थाखाय अनेकथा गेम दं जेरै नोंसोर गेलेयो पाबजि फ्रि फायार बेफोरबायदि आरोना दा आं नोंथांमोननि थाखाय मोनसे बिराद मोजां बेस्ट गेम लानानै फैदों बिनि नामानो जाहैबाय रामि नभेल आरोना माने जोंफोरनाथ' जेन'बा इउटुबनि फैसाफ्रा जेन'बा मान्थलिसो हाबो नालाय दा बिनि थ्रुयै माने जोंनाव मालाबा फैसा आखायाव थाया नालाय ओंखायनो गारि खरस बा बेरायनायनि माबा मोनसे बेफोरबायदिनि थाखाय जों उफाय गैया स्पन्सारखौ जों होनांगौ जायो आरोना जेन'बा दा बे गेमखौहाय माने जों देरहानानै माने बिनिफ्राय थाइसे थाइनै रां मोननानै माने जों बिदिनो थाव खरस बायदिसिना एसे बेरायग्लांनायनिखौ मोनो आरोना स' जाय माने बिथांमोना जाय रामि नभेलखौ गेलेनो इन्टारेस्टेड मोनो बे नायलांबानो जाबाय आरोना स' मारै गेलेयो आं देखायलांनाय आरोना होमबा चलो आं दायो गेमखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना गेमखौ गेलेनायनि सिगां मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनांगोन बेनिफ्राय कनफार्माव थुखांनायनि उनाव नोंथांमोना सबाव थांदो बेनिफ्राय रिसार्ज खालामग्रोनानै लाब्लानो जाबाय आं दायो रिसार्ज खालामग्रोनानै लाबाय 500नि बेनिफ्राय एड क्लिपआव थुबाय आङो बेनिफ्राय आं दायो ड्रागन बेस टाइगार गेलेनोसै बेनिफ्राय फार्स्टआवनो होबाय ड्रागन बेस टाइगार नै नायदो बेनिफ्राय आं दायो टाइगाराव 10 रुपिस होबाय नै टाइगाराव 10 रुपिस होनायाव जेनबाय आङो फार्स्टआवनो बेनिफ्राय नेक्स्टआव बेनिफ्राय बांसिन होगोन आरोना नोंथांमोना विन टिप्सखौ नायनो हागोन 10 रुपिस जेनेब्ला 30 रुपिस होनांगोन आं दायो टाइगाराव 30 रुपिस होबाय 30 रुपिस होनायावबो जेनबाय आङो बेनिफ्राय एबार आं बेनिफ्राय बांसिन होबावनोसै आरोना टाइगाराव बेनिफ्राय आं दायो टाइगाराव 90 रुपिस होनोसै आङो टाइगाराव 90 रुपिस होबाय नायदो नोंथांमोना टाइगाराव देरहाबाय आं दायो एबार आरो नायबावनोसै नायनो हागोन नोंथांमोना 616 जाबाय आरोना आंनि बेलेन्सआ आं दायो टाइगाराव 50 रुपिस होबावबाय नायनोसै एबार जेनना देरहायो बेनिफ्राय नोंथांमोना देरहानाय रांखौ उइद्र' खालामबा उइद्र' थुदो बेनिफ्राय आं दायो 1101 उइद्र' थुबाय बेनिफ्राय आं दायो नै साक्सेसफुल जाबाय लोगोफोर बेनिफ्राय डाइरेक्ट मेसेज फैखाबाय आंनियाव नोंथांमोना नै मेसेजखौ चेक खालामनानै नायनो हागोन नै 1101 बेनिफ्राय नै माखासे आङो देरहानानै मोननाय रांफोरा बिदिनो 7000 4000 27000 3000 4000 9000 7000 बेफोरबायदि मोनो आरोना नोंथांमोनाबो गेलेनानै देरहायोब्ला बिदि मोनगोन आङो बिदिनो खरसाखौ दिहुनबाय थायो आरोना लोगोफोर ना बारलियासो बारग'लांसिगोन बे लामाया दाननु जानो गिदिं आरोना बेयो खिन्थु नै लामाया डेन्जारखा जों आखाइ थाइसे सालायो नुबाय नोङो नुबाय जों सालायनायाव जेबो गिनाङा आदसा बेनो फैबालायबाय आरोना आखाइ थाइसेनि डेन्जार सालायो आं स्कुटिखौ आरो बेलाय मा जों स्टान्ड खालामग्रा मानसि माखौ गिनांगौ जाखो गारिखौ जों लिमिटनिल' सालायो साखाया माने उनना बिट गैला आरोना रायजोफोर थेवबो सेल्फ डिफेन्सनि सालायखायो आरोना गारिखौ बुंनो खोथा गैखाया आरोना जा गिबावबाय फिसाजों गारि गाखोनाय गोदो सेंग्राफ्रानो गाखोखायो अबसे गावबो बुलेट सालायखायो बेयाव गिलालायबावो ओमफ्राय नों बयलारमोननि मा बुस्थुखौ नायनो होन्दोंमोनलाय बेरग' दा नुगोन एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बेरग'खौ नुगोन दा थ' फाइनालि गामियाव सफैबाय ओमफ्रायहाय माने खेलायाव ना मोनाखै जाहैबाय ओंखायनो थावलायाव होलांनो नागिरबाय आरोना जों ओरैजाय प्लाटिना बाइकजों सानै जागासिनो गारियाथ' जाया 1 गियाराव होनानै साफोरगासिनो मिथिबाय
คนไหนหาเส้นเดีย ช่วยขับไปกันเดี๋ยวให้จะหลังจากหลังคนไหนถ้าเอาไปบ้านเจ็บบ้านเลยบ้าเว้ย นี่ชาเลไม่ได้นะเสียหาเส้นเสียบุก 다리야 쿠노로콤치 자항 지금 해스필레고 만시하고 또 숨쉬동이 가있냐 나 샤그라프라 나 홈문그라무나 보고 와시면 치근 그냥 가리고 가는 왜 만시가 사이클링 포기 하시는 거야 나 내일래 내 사이클링 만시가 만에 지금 앞부나 기시고 와르베 아까 시고 만에 지금 아시그 리가 누타 대양 간식 필요가 사이클에 조그라건 대양 หาชิ้นพินตะการเอาอะไร 많이 시작가 하건 เนี่ย 야래 바이크 마신 모장이니까 하네 에이 너야 내 비네 라이저버 샵샵 아클라 버드네 아이쿠 나한테 나이야 홍바이 미치나 너 기지야 그자고 네 장바이 나 샵샵 나 라이저버 누구다기야 앵퍼바이 라이저버 좀 샤르카고 지금 파글라든 저 파글라리 dabla जानाया खबर हराना मेसेङावसो नुगोन dabla गजा बारलिखौ रोड बरनाय बायदि बरनानै देखायनो हाया नामा नोंनो गयदा एन्जार फाग्लारना बे जानाया खबर हरा रावखौबो दैया देरदों होननानै जोंनो खबरखौ हरा बिराद फाग्ला सोर वा खिथेर होखारखागोन आं खिथेर लादेन फंबाय दंफैबावो नै सैबायलै सयथि वा थाखुमाजोबखो नोंसोरलाय मोनदों फंबाय गावनो आन्था होनदोंलाय दे नोंसोर थानायानो जों जानायलै माइफोर आं मानिलालै मालाय बेदासो नै खननायल' फाग्ला आजां गाजांनो फुरा नों जोंखौ भिडिअ बानायग्रा जाया मिथिया बिमा लागाव जायो खुनु खोथा गैया फुरा माने जायगाया फारि राननानैसो सारनांगौ आरोना रायजोफोर नै थफायलायबायमोन फाग्ला जाला जेलाला फाग्ला सियान बायलन गोबायबाय लानानै भाय दासिमबो लाबोआ नुवाखैनो लादेना माला माला लाखांखो फात्ताखौ मोना जायगा थोआलै जाम्बा फाग्ला बायदि गुवार बे लाजोबगोनसो हाबाबलाय जिलाजोबनायसो बियो गैला गावजोंनो लागायजोब्बाय जिलाजोब्बाय बैयाव फख्रि दं बेनिफ्राय फैयो आरोना रायजोफोर नाया आजां गाजांनो फारि फारि लाइन जोंहा साथामजों ग्रोबखा मिथिया बयलार नैबाव ओमफ्राय बिस्रा गावसिनि आजां गाजांना माथो डायलगबो होआ मानसियालाय डायलग होलायनांगौ आरो मोना माया बिलाय बोरै खबायलाय ए माबा खबाया बेनो रा नोंथाव दङ नोंथावखौ खेब फैलागासिनो मेगन गैयैखौ फैबाय दे बरियाना एफा गोबाव जमनांगौ ना नङा अखा माथो नासो फाग्ला आइया आयै नै फाससाल हानहरबाय बे फाससालखौ नाया गलांफिन ना मायो बयलारा एसे सारखौनो जायो सालायाव ना गैया बायदि मोनबायना फंबाय दावखोलायखादों नै आइये माथो मावासो नांलाबायबायलै आंनाव गैया नामा फाग्लाफ्रा गरम गोजाथार नामा रा जाम्बा गोजालै बिसोरो फैनायालाय फैदों नाया दङ दंनाया खन'आव लाजोबगोन मना लाबो माबार बालाबाथिया थालाबाथिया नांखावदलाबोजोब्बाय नै ओइ फाग्ला बोरै बारलाबायखो नायालाय बजार लामासिमथ' नै लाबो नै अबे नायखो बाव नायनाङा बाव दंफैयो बोरै मावासो जालाबोजोबखो नायाबो मावासो लाब गैया नों होनलाय गैया जाहैजोबाखै नों नाजों नासो नै जोंना गोरैलायबाव मावाजों मावा बजार नालाय बहा बजारनिखौ नायनां बजार बांसिन नामा फाइनालि बयलारनाव आदा खिसि जाबोदोंनाय खोनादोंमोन आरोना रायजो जाहांबायबो नै जोंना खुनु खोथा गैया आरो आंनो दाबो जेखौ नायजोबबावाखै नै बारलाजोब्बायसो गैलालै मावैसो लाबोजोब्बाय फाग्ला दे माखासे बाख्रि ना खननाया बिदि जायो नामा माथो खन आंबो नै फिरना होबावसो माथो बालाबाथिया फिथिख्रिजों है
गरम सारजानाय नङालै बालाबाथियाफ्रा नै आइखोन ना बामि बोननोसो बिराद बरिया दसे थानांगौ होनखाबाय बिसिनि गरमजों सारलाबाय जाम्बा गोजा नै 1,80,000 फवाया बालाबाथिया माथो बेफोरसो ना बाला गोजाबाबो सोलाबाय थादोलै माबार दा लागा जागोन बे गैलालै मावासो नांबोदलाजोब्बाय नै मावाबाबो गारालै नाफाम देनायाव सोलियो नायानो गैया जोंनाव खम बिसिनावसो बिराद मोजां गाखोदों जोंना गरमजों सारबाय नालाय थेवबो जाहांबाय आरोना रायजोफोर खेबसे सारगासेयाव बिदि माबानानै नै मावासोलै मुनायफोर बिमा बिदि जायो नामा लागाव जानांगौ मल मा होनदों फंबाय फैबाय सादारा बेखौ नायदो महरबो गैया एबार नैबिसिनि फालालाय अखायाबो जि हाखादों नै रायजोफोर खुनु खोथा गैया नुबाय नों फाग्लाफ्रा बेसेबां जमथाब सारो ओमफ्राय जोंखौ थाब सारनो नागिरलै जोंबो एबार जमगोन खोथा गैया दे लागाव सोरनि जेया माबायदि अरलाजोबखोलै नाखौ सोस्लायबाय आरो ना मनायानो गिसो माबा ओंखायनो नायानो गलांजोबदों ना फैयो थांफु गैया बेहाय बिथिंनो आखिथिं नारसोब्रा एसे गारि जिखिखौ आयै बारा नङा केमेरायावनो खेबनो रोङा माबायदि मानसिजोंलाय दालाय जायाखै एबार लुगैन आं दे माबायदि खेबगोन होनदों खोन्थालाय आखाइ फावखौ खोन्थालाय गफर बायदि रोङा दां नों थगायदोंसोदां साथाया बायाव नायदो खावनायसो स्टेन्डफ्रा नायदो दे एबार फालाया जोंनि नंबा होमबाबो जोंना बयलार भाइया मालायनि बाखौ सिफालाय सेफायलाहैबाय आरो ना फाग्लाखौ नायदो आइखोनबो हाग्रानि नुखायो बोरायराय फाग्ला देनजा बोरायबाय आइखोनबो जोंनिफ्राय गारसिन बोरायखाबाय थ' फालाया बिसिनि आरो ना मानसियाथ' मिरगि आइया बोरै जाखो दाब्ला थै गैला नामा मा मिरगि साइज जालाबायखो मानसियालाय आजां नानि नालै थफिफ्रा नुबाय नों हेलमेट गोदानफ्रा खुनु खोथा गैया जिफोर लायबावनाय आरो ना रायजोफोर खोथा गैया मालायनि बाखौ सारफालाबायनांगौ बिदिनो ना मोनलाबायो फालाफोर माबारला बे आवलायनायजों फैयो खोमा फालाफ्रा जोंखौबा थै गरम खालामो गावस्राबा ओमफ्राय बाब जों लानानै थामोनलाय दे होनबायमोन बिसोर बिदिनो जायो ओंखायनो लाखानांगौ जेखौ थाब जोंना हनै आखाया मानलाजोब्बाय बे दहायनिफ्रायनो थिखोनाय आवलायनायजों फैबाय खोमा नै बिलाइ फालाफोर दे माबार बारलायथारबाय गोरिया गैलालै थांजोब्बायसो बे ना सिंगिखौ नुयो नोंसोर फालाफोर नै होबाय दाब्लाया होबाय माथो जोंना जायो लागाव फाग्लालै दाब्लाया थैस जोंना फंबाय लाबोदो ना गोरि फैग्रासो बांला जायगाया लागाव जायगा सोलायलायबाय एबार जायगा सोलायबाय थानांगौ आं लासैसो फुवारखानोसै ओरै आराम फोरनो गोगोमनि सारनां गोगोमनि सारनाया फ्राव होनो दैयाव एसे आवलायहरलाय बारा नायजायालै दे आंनालाय खोनाहरखादोंसै आङो मा जायो जाखो होननानै गैयालै माथो हाग्राजोंसो दैयाव आवलायबाय थानांगौ फैलै मावफैबाय ना फाला सानजों नांलायबाय फै गैलालाय बे गलांजोब्बाय थांबाय नामा न' हाग्रासो फैजोब्बाय नै लेवराबो ना गैला बे ना दंना बेलाय दङ एसे एनै गैला होमबाबो नांलायनानै गलांजोब्बाय सानजों बाथोन जागासिनो थैलै होलायबाव दे माबा पेन्सि गोरलै गैयालै बिरैजों नांजाबायनानै साफा लंफट नोंलाय फात नोंहा थुरैबावसो बोरो बैलाय जागोन बे गोरिया दंब्रा बिलायनो फाग्ला मालायनि जायगायाव सेनानै नांदों मोनलायाखै नांथारा बिलाय देनायाव दङ आवलायबाय थायोबा बहाय ना फैबाव गैया नै ना फिथिख्रियानो
बालाबाथिया मासेल'थ' मोजां हाग्रा हरलायनायानो मैंने एक नहीं बार बार देखा है तेरे नखमा मारे माबा गोरलै गोरलांसो फैलाजोबलायबायलै नै रायजोफोर नायानो ओंखाराखै जेबो गैया नालागुसो माबा माबिसो फैलाजोब्बाय ना मावा गेब्ले गेथे बेखौनो नाफाम देलाबायनानै जासामसै आरो मा बेलाय मोखां नायलायनायलाय फुरिफ्रा सिस्लाक जालाजोबनाय एकदमबारे दारि मेना ना गंदा गंदा फैबानो जायो जालि जालि ना फैयो हैस